Tini जों haina hai SDM oro sopaija borongni thani returning officer ni thani जों miya horo ebong जों je jaga polling o sini kormi rok bujagoi tokjagoi even sini polling agent na pojonto borok kariroi hoja je oro polling agent ma tongya omo hai jaga go sini borok rok bo bibinno jaga thangtanio lama kasugoi borokno nugo phirogro ho rohmani pore borok nije nije sapa budroi tini omo hai kwbangma jaga go borok khlaiha বিশেষ ক্লাই 27-10 পূর্ব মহরিপুর বুড়াতলিনি ও কেন্দ্রগণ পুরা ফুল ব্রক নিজেনো নিজে রলাইহা अनि जों आंबो थांमालिया कारण आं जे जागा थांनि नाय तंमानि जागा रास्तानि जोंनो गारि गुरा टंनानै नायै जोंनो फिरग्रो हरो ओंखाय आं तिनिया एसडिपिअ नो फन खायखा गोबांमा तिनि पुलिस प्रशासन नो फन खायमानि परेबो ब्रनि कुनु रेसपन्स गरै तिनिया अ जागा रगो हायना हाय आं तारपरेबो गोबांमा जागा तिनि बेरायनाय मानि जिनि सिम्बल रगो काली हुतुरै अमहाय आं तिनि अमहाय ससियेल मिडिया बो एर आगेबो एकटा भिडिअ नुखाना आनि आं डाइरेक्ट प्रेसिडिंग अफिसार बायबो कक सालायखा सालाय माने अ प्रेसिडिंग अफिसार से उल्टा आंबाय ताहनाय खराब व्यवहार खायो आंनि बागै आं तिनि नरं ससियेल मिडिया बिसिंति आं साना मुसंगो जे जाते जे जागा गो अमहाय उंजाक आं अ जागा गो जाते जोंनो रिपोर्ट रनानि बागै एवं सारा त्रिपुरा बासि नुखथों जे गणतंत्र अमैबो जों गणतंत्रनि अधिकार गोरोंमानि बाय जों तिनियो साबनि बाहायखे तिनि पुलिस रंनि पर्यन्त जों साहाय्य मायाउं तिनियो रिटार्निं अफिसारनि थेके बाहायखे साहाय्य मायाउं जों अब जनसाधारण तिनियो अकगनि जवाब सानो एवं जों तिनि विशेष क्लाय 27-10 अमलाय मास नांनायसिनि जाते अजागो रिपोलिंग तो मास मा उंनाय कारण अजागो कोनो बरकनि तिनि कोनो विरोधी पार्टी हन्दी तिनि विभिन्न पार्टी हन्दी इभेन तिनि आईपीएफटी हन्दी तिनि रुलिंग तंफानसे बरक अमहाय जागागो बरनि एजेंट रइमियाको तिनि एकटा निदल साधारण एकटा निदलङै बरक बरनि थेके पावर मान अब तिनि गभर्नमेंट नाइथो कारण तिनि निदल हिसाबै बसामानिसे बरक फुल पावर मानो तिनि पुलिस प्रशासन थेके सब किछु पावर मानै दं ओंखाय जों एकटा पलिटिकल पार्टी उङै तिनि त्रिपुरा टीएसपी उङै जों तिनि कुनु पलिटिकल पार्टी उङै एकटा जों पुलिस प्रशासन थेके अमहाय जों सुजुग सुबिदा माया हाइपनो एकटा निदल पार्टी उङै तिनि अजागो असुक सुजुग सुबिदा मानै दं बरक से तिनि रेगिंग खाइ दं मानो अब सब बरंनो असुक तुकु फुल पावर र अब जोंनि जनतानि बरक जोंनि गणतन्त्र देवता ब्रह्म थानि क्वेश्चन अब खाइ दङ जे अब नरकनि बिसिंति आं सानै मुसुङो जाहाथे जेसे खाइफानो जोंनो जाहाथे इ जागागो तिनि रिपोलिंग मा खाइरना एसडीएम न जों रमानि परे बरक कुनु साया जोंनो न आरेक्टु परे जोंनो रिपोर्ट दखना हिनि साव ताबो पर्यन्त जों रिपोर्ट माया जों जतखन रिपोर्ट माया जों ततखन इरनि थांगिया दरकार ना हलाय जों सिनि बर कर्मी तबय जों इरा आसबनाय जों इरा आसबै जों आन्दोलन खालायनाय ते 28 निबो दङ 28 निबो गोबां मा जागा गमाहाय रेगिं खालायजागो दिनि साफा बर जाखा आबो खोनासं